गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'स खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। बेयो जाबाय सानसेयारि बड'स खौरांलाइनि थांनाय 16 फेब्रुआरिनि बिसान। बै बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि नों मिथिगौना, बाक्सानि निर्माली बर'नि मानो लोगोल' बुङो, बाक्सानि सबिराम बर'नि साननांगौनि फारि आरो बाक्सानि रैदोम बर'नि मा एसे मोजांथार नुयो दालाय खन्थाइया सेबखांजादों।